हेल' फ्रेन्ड्स गुड आफ्टारनुन लोगोफोर जोंहा नै दिनैहाय ट्रेक्टरजोंहाय बेसर मारा होनो नागिरदों स' नै बोराया ट्रेक्टर ड्राइभार जादों बोराया ट्रेक्टर ड्राइभार जादों हनै एकदम ट्रेक्टर मारा होनायखौनो नुफेराखै आं दिनै ओंखायनो एसे नायनोसै दसे नायनो फैनायावनो दसे थाथ'बाय जोङो माखासे ओरै बुथुमगासिनो नै ओरैनो मोनग्रोनायखौ होनो नागिरबाय आरो ना माखासे मोनग्रोबाय ओमफ्राय बैथिंजाय माखासे गोथां दंबावो दाखालि आं बेसर बारियाव लालायनाया रोगागासिनो दं आरो माखासे लोगोफोर आंना मेगन हाय जानो नागिरदों मेगनाव ना माबा हाबदों जिनो ससमा गोसोमसो गानलायबाय आं ओंखायनो उफाय गैया बारा जायो नङाबा मारै मारै खालामो आं नुफेराखैनो ओंखायनो आयु गुदुं गालदांनो नायनाङो र' सुइ माबायो ओमफ्राय बेनो माइ मिलाव माइ मारा होग्रायाबो बेनो नामा अ आं खिन्थु बेलेग नामा बेबायदि गारहरदों ना बे बेयावनो हरो बेहाय हरो अ एखेयानो आरो ने माइ माराजों अ नै बिसोरो अ नै बिजों गयो এইফালে কি আহিব যাবৰা এইফালে কি আহিব অ অ অ যিটো আহে মানে একে আৰু কি না কিবা এটা সব ধানৰ নিচিনা একে হয় কি কি ওলাইছে ইঞ্জিনিয়াৰ গিলা এই কিবাটো ধান গাৰা মেচিনটো লৈ আহা ধান গাৰা মেচিনটো লৈ আহ এইটো আনিব লাগে হিচাপত মেইনলি এইটোহে এতিয়া বৰ্তমান এটাহে ডেঞ্জাৰ আৰু না पुरा साफा जानानै ओंखारखायो आरो ना माबा बार होनाङा आरो ना जि मोजां नेट नांलायबावो माथो दाना आगोल नाङैया ओरैनो माखासे माबागासिनो दङ आंहा मा खानसै लोगोफोर खानसिसा बिफां नै जि मोजां मोजां गोरलै गोरलै जाद दंखायो आरो ना खानसै आंहा बेखौसो गोरलै गोरलैनो दे एसे खानसै बाल बिफा खादो नोंबो मा खायासै गोरलै जा मोजां मोजांखा आरो ना होना लाबोबाबो मोजां मोजां मोनो गोरलै गोरलै आराम आराम महर आरो ना गोबावबो लागोन खानोबो खाना लानोसै आं बुरजा खाखांनानै दा खिन्थानोसै आरो ना एसे बेसेबां हायो start खालामबाय खालामबाय आरो ना मोजां आरो आजिखालि माने खस्थ' गैला बारा नङाबा बहुद खस्थ' जायोमोन आगोलफ्राव जोब्बायानोसै आरो ओरैबो एसेल'सै रोगाखांजोबनोसै ट्रेक्टरनि मानसियानो फैखायो आरो ना जोंनाव लांफैखायो आरो दा खानसिसायाबो नैबेल' मोनदों दाबो मेगनानो
जाला होननानै मा जाबावनांगौ जाखो बिराद खेमखेम मोनदों बुंनायबो गगायाबो गोबानो ओंखारलायनायथार मा जानांगौ जाखो बिराद साफा फैखायो आरोना मोजांथ' बे जाब्राया बैल'खा नामा बेनोहाय बिदिल' बेयावनो गेब्लेजोबना थांबाय माइ जिगाबाथ' खिन्थु गिदिर गिदिर गयोना बेहा नै गथा गथा गयो गावसिनि मानसियानो थिखांखायो आरोना बिसोरथ' माराखौ एसेल' ज्रे ज्रे लग'यो माथो बैयाव बार दंखायो आरोखि ना बैयावहाय आयु नैबावहाय बासि बार फैयो बेयाव हा बिराद सिस्टेमफ्रा मा आरोना ओरैबायदि डेन्जार आरोना गोथांसो हेल्प खालामबाय नै रोगानाया जोबाखै नालाय बेखायनो ओरैनाबो जामलांबायानो माखासे एसे फाखा नुजोब्बाय दा आबौआबो फुरा हेल्प खालामबायलै नै जा फिसौज्लायाबो सिगां माबाय आबौआ लायदो मिस्थि स्कुटि दंखायोना बैयाव नोंसिनि खादा दे जामबायानो एक घन्टासो लागोनदां बैथिं नायनोसै आरो ओंखारसै बेफोरखौ खथम जोब्बाय ओरैनो मिस्थि जाहोनसां र' बथानै ओंखारबाय फोरानबा एखे जाया नामा फोरानजाया फाख्रायैनो जासिगोन गोथां जाहैयो गोथां बियो सिङाव थानाया बै साहा नांगोना जोंनिया दा गय लाबोनायखौ आलगा खालामनांगौ माबाना आलगा दोननाय दंमोन गोथाङा बे सिङाव थानाय जाबाय गोरलै बे रादोंमोन मोनाखै